वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय आङो गामिनि सनाथि माइ बिदां माइ दुब्लियाव दंफैयो। नोंथांमोना नायनानै ला, बेयो जोंनि गामिनि फैलाव सनाथि माइ दुब्लि सना गाबनि जाबोबाय, बेनिखायनो आं सनाथि होनदों। माइ दुब्लिया दैलाङाव बेसेबां खस्थ' खालामनानै रायजो राजा बिथांमोना गायबाय आरो दायो सना गाबनि जाबोबाय। बेलाय जोबोर मोजां जाबोदों माइफोरा। दायो रायजो राजाफोरा जोबोर खुसियै बेखौ दुब्लिनिफ्राय न'सिम हानानै लांगोन, बाननानै लांगोन। जोबोर खस्थ' खालामदों रायजो राजाफ्रा। बोसोरसे जानो थाखाय रायजो राजाफ्रा जोबोर खस्थ' खालामो। नोंथांमोननो आं दिनै बेनिनो मोननैसो ब्लग दिन्थिनो थाखाय बे ब्लगखौ खालामदों। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। बेनो जोंनि गामिनि फोथार, नायनानै ला। बेनो आङो जाहा दिनै फोथाराव माइ हादोंमोन, स' सा लाबोदोंमोन। बेनिखायनो नोंथांमोननो आङो दुब्लिनि सनाथि माइ बिदां बेनि बागै एसे ब्लग बानायबाय। स' नोंथांमोना नायनानै ला माबायदि जादों, माइफोरा माबायदि जादों नायनानै ला। जोंनि जायगायाव बा जोंनि गामियाव बेबायदि जादों नोंथां। आङो दायो साहा होनानै न'सिम फैफिनबाय आरो खामानि मावग्रा बिथांमोननो ओंखाम लाबोनांगौ जायो। बिथांमोना नुनो मोनदों आंनि उनफारसे माइफोरा बहाबा मोनदों आरो बबेबा माइआ मोनाखै। बेलाय बेफोर माइआ मोनथ'वाखैनो, एसे नांबावगौ साननैसो। स' साननैसोनि उनाव हानो जागोन आरो आबादारि बिथांमोना जोबोद खुसियै बे माइखौ हानानै न'सिम लांगोन आरो बोसोरसेनि थाखाय जानो जुनानै दोनगोन। जोंनि गामियारि सुबुंफ्रा दायो गोबाङानो मावनाय दांनायाव मुखुबथार जानानै दङ। बोसोरसेनि जानो थाखाय बिथांमोना दुब्लिनिफ्राय सनाथि माइ बिदांखौ हानानै लांगोन आरो बोसोरसेनि थाखाय जानो बाख्रियाव जुनानै दोनहैगोन। दैज्लां बोथोराव जोबोर खस्थ' खालामनानै बिथांमोना गायबाय, मावबाय दांबाय, गायबाय फुबाय आरो दायो बे समावहाय बिथांमोना हानायनि सम जाबाय आरो गावनि बोसोरनि मोननांगौ फिथाइ बा फसलखौ बिथांमोना हानानै न'सिम लांगोन। नायनानै ला नोंथांमोना, बेयो जोंनि गामिनि सनाथि गाबजों बुंफबनाय माइ बिदांनि सनाथि माइ बिदांजों बुंफबनाय जोंनि गामिनि माइ दुब्लि। नोंथांमोना नायनानै ला सोरगिदिं। नोंथांमोना नुदों बेयो गोथां मा होनगोन बेखौ, माइब्रा माइ। बेलाय बेयो मागो आरो बैसागोआव जाय माइनिफ्राय जों फिथा बानायनानै जायो, बे माइआनो मागो बैसागोआव। बेलाय बेनो जायखौ जों मिथियो माइब्रा माइ होननानै। बेनो आंनि गामिनि सनाथि माइ बिदांजों बुंफबनाय आंनि गामिनि फोथार। नोंथांमोना नुबाय सोरगिदिं सनाथि माइनि दुब्लि आंनि गामि
मोसायो आङो रंजा बाजा जायाबो रोजाबसनबायलै माइ बिदांफोरखौ नुनानैनो जोबोर रंजानाय मोन्दों जायाब्लाबो रोजाबबाय नोंथांमोना जोंनि गामिनि माइ दुब्लिखौ नुबाय आरो भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअखौ थाबैनो नोंथाङा मोननो हानाय बायदियै दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जै बर' हारिनि जै बाय बाय आं नै ओंखाम मोना फैगासिनो दङ दायो जाख'नो हायासै माइ हागिरि बिथांमोना आं आधा फिरायफिनना लाबोनांगौ जाबाय खस्थ' जादों हारसिं बिराद गोलोद बाय बाय